ओइ आसोल दैज्लांनि समब्रा खामानि दामानिबो गैला फैसा थाखायाबो गैला आरो खामानि समावबो फट'ग्राफार मेकआपमेनफोरजोंनो बुंफबजोबनाय जोंफ्रा हाजारसेयाव थांबा मालायफ्रा 500आवनो थांना होयो बिदिबालाय जोंखौलाय बहा लेंहरनो जेब्लाबो खमखौसो लेंहरखायो नङा होमबा खामानिखौथ' नाया दे आरो माथो बुंबावनो बेफोरबायदिनि थाखायनो जोंफोर खामानि मोनाखै मिथिगौ ना औलै ओइ आसोल माथो बरिं मोनदोलै फट'शुटखौनो खालामनोसैथ' फट'शुट नोंनाव सोरबा समायना सिख्ला सिनायनाय दं नामा दङबा लिंहरदोलै दंनायालाय दंमोन र' होमबालाय फन खालामसै आं न' दे खालाम हेलौ पिंकी आदा मामोनबा माबालै जों फट'शुट खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय नों फैनो हागोन नामा आं हाथ'नाय नङा दे आदा हाया होमबा आं माइ हाजिरासो गायनो थांनो नागिरदोंमोन सोरबा बेलेगखौ सोंदो दे आदा दे होमबा दे आदा मा जाखो आसोल है माइ हाजिरासो गायनो थाङोनो लागाव मडेलिंफ्राबो एक्ट्रिसफ्राबो माइ गायलायनाय अबस्थायाव फैबायना अबैसे गासिबो खामानियाव आखा फाखा जानाया मोजां मडेलार मालाय मा जानो एक्ट्रिस मालाय मा जानो जोंनि बर' इन्डास्ट्रियावथ' बेजोंल' मोनजायाना र' आं सासे लोगोखौ नागिरनो होनो र' दे होमबालाय नागिरनो हेलौ आसोल मालाय आसोल अबाव दंब्रा ओइ दंलाबायो नै न'आवनो होद मामोन होद जोंनो सासे सिख्ला नांगौमोनलै फट'शुट खालामनो नोंनाव एसे समायना समायना सिख्ला नाम्बार दं ना नागिरना लाना फैलाय सासे आंलाय बहा मोननोब्रा नोंसिनावसो थायो दा गैयालै जोंबो लिंहरदोंमोन हाजिरासो मावदोंनो सेसलै दे खबर लाना नायनि आं दे नों गाबोन लाबोदो दे दे सोरखौ थिनखो है थास'खौ थिनबाय आं आसोलनाव थायोलै नों मोजां मोजां सिख्ला आइदै गरमफ्राव मासि खस्थ'लै फोथैथारगोनलै बिसोर आंखौ आइदै बरिया खालै लकेसना बिथिं ओइ मोजां जागोन ना बिथिं बरिया थिगानो बरिया जागोनलै बिथिं बरिया खेबनांगोन बे बिगुरा दाबो मोनफैयाब्रा मोनफैसिगोन होननायानो फन खालामब्रा खनसे र' पुरा मोजां फैगोन फट'गा बिथिं सिमां नायलाय हेलौ हेलौ होद बिगुर मा एफा गोबाव मोनफैसिगोन होननाया नै थांगासिनो मोनहैथारसिगोन साइकेला कारेन्ट लाखै ओरैनोबा दे थाब फै नै थांगासिनो नै सिख्लायाबो साफाथार ओरैबा र' नेथ' दे मासे मोनफैखोनो ओइ नै लामासिम मोनफैनो बिगुरा खम साफा जागोनलै बे सिख्लाया खेबसेला जोबनांगोन उनावसो मिथिगोन आरो मोजां जागोन ना लकेसना बिथिं लानोसैब्रा बिथिं गसं होनानै नङा एसे ओरलाबा मोजां जागोन बै नङा होनबा बा होद साफाथार माथो बिराद मोजां जागोन मोजां खेबनांगोन फट'खौ हामारोलै बियो आसोला मानिनांगोन हाखायोब्रा ओंखायनोथ' बियो हादो आइथिया माथो गिदिर गिदिरथार होद आसोल सिख्ला नंगौना नङा जाखोब्रा होद सिख्लायानोब्रा मोजां नायनाय आं खिन्थु बोरैबासो नुबायलै ओइ नायलाय होद सिख्लायानोब्रा माबे मेगनजों नायनानै सिख्ला नुखो नोंलाय मोजां नायलाय हारावथावसो नुदों आङो लिंहरलाय र' ओइ थास' ओरै फैगोलाय नों र'जारौ नों थाथ' दे आं थांना फैनि फसायखासिगोनलाय एबारावबा जाबायदि गुफुर गावदांखौनो लाबोखादां ओइ जारौ र'दे दसे मा थाद बिगुर अबेनि लाबोखो नोंलाय हाराव हाथाव आं बै लामानिफ्राय थिखांना लाबोदोंमोनलै माबे एंगेलजों नायनानै सिख्ला नुखो नोंलाय नोंसिना मेगना जाला नामा नुवाखै मासि साफा गुफुरफुरनो बाजार खाथिनिफ्राय लाबोदोंमोन आं
अबाव नागिरना मोननांगौ जाखोब्रा आंलाय माथो मोनाबो नुवाबो सान्दुङाबो एथ' थिं थिं दुंदोंब्रा गोलोमजोबलायलांबाय अबे खनायाव मोननांगौ जाखो आंलाय हरद' दिनै ना जात्रायानो जायाखैमोनलै जात्रा जायाखैबाबो हर हर माथो नुवानोब्रा थै तिरिगा ए माथो सिख्ला साफाथारलै बेखौनो सोंनो नांसिगोन आं थांना थाङा बेखौनो थिखोना लांसैलां रसाला ओइ जारौ आयौ फाग्ला सोर जाखो नोंलाय ओइ जारौ औ जोंना फट'शुट खालामनो नागिरदोंमोन नों थांफानो हागोन नामा आंजों नोङो फट'ग्राफारमोन नामा औ दे होमबालाय बिदिबाथ' गाखोदो होमबालाय जिबनाव मालायनि थिननायाव सिख्ला सासे थिखोनो मोनबायलां साइकेल बोराया मालाय माथो जानोब्रा नै थांगासिनो मोनहैथारसिगोन मा एफा गोबाव ओं मोनहैसिगोन दे थाब फै दे थांगासिनो आं मा दसेखौनो नेथ'नो हाया नामा फट'शुटखौ बाव लागोन आदा जारौ बै सेंमारिनि सुइस गेटआव ओमफ्राय दाबो मोना ना अबावबासो लांखारनो नागिरखो नोंलाय लाङालै जारौ हलाय मोनबायानो दा हनै बिसोरनो थार्ड फुटबक सिख्लाखौ मानसि नायना लाबोनाय नोंलाय आंबो उनथिंनिफ्रायसो नायना लाबोदोंमोनलै थार्ड फुटबक सिख्लाखौ उनथिंनिफ्राय नायनानै लाबोयो नामा सिगांथिं नायनांगौ जाम्बा सिगांथिं नायनो ओमफ्राय आं सिगांथिंजाय माखौ नायना लाबोनांगौ हे बेखौ माथो नायबाय थादों होदोलै बेखौ होदो ओइ फाग्लाफोर लोगोआ बिदि जायाखैब्रा आंनि फोथायोब्रा बेयाव नोंसिनि दायदोंलै फाग्लाफोर र'लै र' फाग्लाफोरजों ओइ फाग्लाफोर र'